हेलौ मा बिजि जाबाय थायो नोंलाय सोरजों रायलाय नोंलाय फैसा गैया आं मैया सोना हरनायालाय सानसेबा लावख्राजों सानसेबा गन्थंजों मा रायलायबाय थानाय जायो बिलाय नाङाबा नाङालै रखरा आं गोदान लागोन नोंल' हिनजाव नङा आंना थारलानि फिसा गालालै आं बारा फांफुखौ मोजां मोना काट्र ओइ मेन्देल सोबाबाय माबा गुफुरा गोलाव मा लाइन मारिबाय दं नोंलाय बेयावलाय लाइन मारिनो माने सामफ्रामबो मिस ओंखायनो एसे कल आंनाव मिस खालामग्रा बुस्थुआनो गैयालै मेन्देला भाई नों आंनो मोनसे एडभाइस होनांगौ एडभाइस माने मोजां मोननायनि माने आं फार्स्ट लबाव गोलैदों दा बे फार्स्ट लबाव गोलैनाय सिख्लाया आंनो रिप्लाइखौनो होआ माने गोसो थोआ दहाय बैयाव सानै सिख्लाया मोनसे आइडिया होदोंमोन सासेया बुंनो माबा मेगनखौ ख्रेब बोख्रेबनांगौनो आरो मेगन ख्रेब बोख्रेबनायावबो जायाबा सासेया बुंनो बेरग' गनायनांगौनो बेरग' गनायनायावबो जायाबा मा खालामनांगोन मेन्देला भाई नों आंनो एडभाइस होदोब्रा फर्मुलायाथ' बारा गाज्रि नङा थिगैनो दंमोन मोनसे खामानि माव मेगनखौ जुदि मोख्रेबनायाव जायाबा गोमजोर नायबाय था आरो बेयावबो जाया आरो जुदि बेयावबो जाया खेरेब थाफ्लियाव खेबनानै थाफ्लियाव खेबबा जागोन आखा दं गुड आइडिया नों मोजां बोसोनखौनो होदोंलै मेन्देला भाई थिगैनो दं आंनाबो बिदिनो जानायथ' साबायखर होनि आच्छा थिग दं साबायखर होनोसै नों आंनो दं गुड आइडिया होबाय नालाय आच्छा मा फांफुंलाय मानसियालाय फांफुं माने आंनिया सिख्लाफोरखौ साबायखर होबाथाय खुदुमो हौवाफोरखौ साबायखर होबा थाबायो थेंक इउ साला सुवार नोंबो मोनगोलै र' मोजां आयदाखौनो मोनदों सोरबा सिख्लाखौ खेबफ्लांनांगौब्ला था गावनो सोबा जायाबानो जाबाय